क'क्राझाराव 80थि उदांस्रि सान फालिदों। हादोरनि 80थि उदांस्रि सानखौ क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डआव गाजा गोमजायै फालिदों। फालिथायनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा। आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा हादोरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखियो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथांनि बिबुंथिनि उनाव हारिमु दिन्थिफुंनाय आयदा बायदि हाबाफारि लानाय जायो। उदांस्रि सान फालिथायाव आलासि महरै बाहागो लायो एमएलए शिवली महिलारि, मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, बावखुंग्रि बियाबनि एमएलए रुपम चन्द्र राय, मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारी, क'क्राझार जिल्ला बेंगिरि बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो।